sugriya. Ini waktu libre baca di. Dingda. Ni biar. Ni aku mau kalangan aku pista. Hello my boynisimba. Welcome back to the channel. Raja Kumari channel. Hello, my boynisimba. Welcome back to the channel. Raja Kumari YouTube channel. Ntham ko boy ko bore bai. Are dini ne godan vlog on ntham ko konse boy ko bore horjabo bai. Are Magh Domasi ntham nisim boynisimba Raja Kumari YouTube channel nifrai gaham hamlanai jasihornai jabai. Asa khalam ntham naबो इसोरनि अननायाव मोजाङै दं. मिंखोना माखो? आखाया बोरो? Like गोजा गोजा जाबाय आयो आयो दुरबल देखालै नोंसोरो देग्रायाथ' गैयाना मानसि हायर लाबोनांदों देनो ओमफ्राय नै जों सोलिगासिनो मा आइटेम्स खालामनो नागिरखो बाजै फिथा थाव लारु ओमफ्राय नारेंखल लादु नारेंखलालाय नारेंखला गाबोनसो बानायगोन देगासिनो नै ओमफ्राय मामोनलाय मा खालामगोन सिबिं सेरेब सिबिं सेरेबबो ओंखाम गोजा एवनाय बानलु बाथोन देनाय ओमफ्राय आरो मा दंबावो लोगोसे आलुजों अन्थाइ बाजाब एवनाय नाफाम बाथोन नाफामजों आलु एवनाय आलु रुनाय नाफाम बाथोन लाल साहाजों नाफाम बाथोन जायोबा आखाया खंगा जाबाय आखाया आखाइखौ थांलाय फैलाय खालामनांगौब्रा आखाया आगसिनिया खंगा जा औ सिबनांगौ जानो नागिरालै दे आयौ आखाया जायालै दे गोसोला दे गोग्लैनायसो जाबाय जायाखै जाबाय आयौ आखाया जोंनाव मुसारिया दङ माइ लामग्रा आथिं जानो नागिरालै आयौ जौसे जौखोन्दो नङाबा थिफुलै हनै मुसारि बेखौनो लायखादोंमोन आङो नासारग्रा माबा खन्थामाराखौग्रा ना बोग्रा ए बिदि खालायसै देनजारथ' सानद्रि जाबाय जाबाय आरो मोनना बे सानद्रिनिफ्राय साबसिन आरो बेयो आङो makes me check out on my phone. Baby, something about you makes me feel like crazy, dumb and lazy about you. Makes me check out on my phone. Ring my phone again. It's you. It's 3 a.m. I think you feel this thing. You feel
जिनिसलाय सिबिं फिथाइयाव होग्रायानो बेनो ना फिथाइयाव होग्रा ओमफ्राय एवसै जाबाय हासिबैसो एवलायनांगौ माथो सिबिं एवगासिनो नै हासिब खर' बे हासिबा सिबग्रा नङालै हासिब गोथारसो बेयो सिनिखौ बाहाय होफाया ना होफाया नोंथांमोननिसिम मागो दमासिनि थाखाय बयखौबो गाहाम हामलायहरनाय जाबाय गोजोन्थों ओमफ्राय दा संग्रायाथ' बिसोरसो संगोन मा मा जानो हायो बिसोरसो मिन्थिसिगोन अह नालाय मा जुनियो मिंखोनो माखौ बाजै दे आनजार बोलो दंखायोलै नोंनाव फिथा बुरि खालामलाय बोलो होआबाय फिथा बुरि नामा दे आनजार बोलो दंखायो होदो दे देदो एबार थाव थाव होनलायनाय बरिया गोथाव मोदोमोनलै सयथिबो ना सिनि होनसै गोदै जानायनि ना औ संख्रि होनांगौ आयै गोदोथ' बर'फोरनाव थाइजौ गय खान्थाल बिफांखौ खानायनि नेम दंमोन ओमफ्राय दा बांसिन मानसिफ्रानो खाला आरोना आं नोंथांमोनखौ गोसोखांहोनो थाखाय बेखौ देखायफाबाय गय खान्थाल थाइजौ बिफांखौ खायोमोन आरो बै मा होनोमोनलाय दमासि सानसे सिगां ना संक्रान्तियाव फिथाइ थायनायनि गोदो बिदि नेम दंमोन दा रावबो खाला मानसिफ्रा मदार्न जाजोब्बाय ना लाखिनाया गाहाम आरोना नादों आरो नालायलायनांगौ सिथावालाय नाङा बे माबे जोसा ना बे फिथा देगोन बेजों नैबे जाबाय गाह्रा प्रसेसा बायदि जायोना नेरै थांबाय दावबाय गफ'आ बे गफ'जों मोनबाय आरो बे जाहैबाय मामोनलाय बे बाजै सिबिंजों सिनिजों लगायनाय बेयो ओमफ्राय नैबे जाहैबाय अन जानाखि जों देदोंमोन ना बेनो ओमफ्राय बेखौ जों माबायाव हमगोन खिथ्लि खर'आव ना खिथ्लि मोखां खिथ्लि मोखां सिबिं मोनसे लेयार खनसे होबायना आरो बेनिफ्राय नै अन खनसे होफिनसैलाय अन होफिनलायबाय आरो होफिनसैलाय बेखौ सिबिं होफिनलायबाय जाबखो होनांगौ आरो सिरिनै गुरैया जाबाय दे बे जाहैबाय मामोन बे लेप कभारसो ना बेथ' बेखौ मैला नुबाय नै माथो सिबिं नांनायसो मैला नङा बे लेप कभारखौ नै होनोसै दाना लेप कभार सायावनो ओरै होदोबाय फानफ्रबबाय खिथ्लिखौ माबायाव हरबाय गाह्रा बेयो दै गुदुं बै सिङाव दै दङ ओमफ्राय दैया गुदुं खालामबाय नै बे कफ'जों मोनहैसिगोन बेयो एबार बायलाय मानो नै बिदि खाखो नै मा जिनिस बे हासिब सुवाखौ मानो खाखो नेम आरो बे बर'नि नेम नङालै बे ओरैनो खोमसि फोथालाबायनायसो बे बेखौ बिसास खालामनाङा नै मोनगासिनो दं खफ'जों प्रसेसिंआ सोलिगासिनो दं ओरै थांबाय हिट बेया बयल जाबाय बे इभापरेसन माबा खफ'जों नैबे मोनहैसिगोन आरो बे
दाम मोना सिगाङाव नांगौ 2 मिनिट नै एक माथो फिथाइया मेरला मोनबाय माथो नै माथो गरम गरमथार अरखिसआव सोनांसिगोन गरम गरम उखुन्दै फुलालायदों नै र' दा दसे उनाव टेस्ट खालामगोन आं र' खांनायखौ खेबग्रोनो मोनबाय ना मोनबाय एबार या बरिया गोथावसो बेखौनो जाग्रोसै नामा आयौ बुरुंथालै फिथाइया नै ट्राइ खालामनाय र' बिसिनि फिथाइया गोथाव जागोन ना जाया गोथावथ' 후가 혼자가 그가 जाग्राफोरबो दै गथ'फोर मेरला दं र' दा देखायगोन आं बिसोर जानायखौ ओमफ्राय स्ट'भबो सावगासिनो र' स्ट'भ सावनायखौबो एसे उनाव नुगोन बेखौ जाग्रोनो Ini Maybra? Maybra biye. Bijing stove baनायगोन ना? Stove. सुरा लाना माबाखौ एसेल'। आथिं गासे ना मा होनो? मा होनो बेखौ आखाइ मुथासेब्रा। औ मुथासेबाबो जायो। बेजोंनो गुरसे जायो। थाइखां गासे। नै थरदो बेयाव। जानसेयाव बेजों बानाया बे आयै। गोजौ सायाव लेयार होबाय ओमफ्राय माथो मोनसेल' होबाय एसे बुरजा होब्रा गोथाव जानानै सिबिङा बुरजा होबा खामथाबो जायो गेजेरावबो रुगुं दोननांगौ नङाबा खामथाबो सिनिया एसे खामफ्राम हो ओमफ्राय आं माव सावनाङा लाथार जानायनि अरा जायाखै माबा अरानो जायासै आं अन लायबावनि सायसियासैहाय बियो नोंथाङा जुदि न'नि बाहेरायाव दङब्ला बिदि दमासि समाव न'नि मानसिफोरजों बिदि जानाय लोंनायफोरखौ गोसोखाङो बेखौ नायनानै नोंथाङा इन्जय खालामदो गोसोखौ गोजोननानै लादो नैबेखौ नायनानैनो दमासिनि आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन रं जाबावने आयौ गुदुं गुदुंथार माथो जानायनि र' एसे माबायदि बेना थाव ना थावा बे गोथाव नायनि र' सिथावखौ ट्राइ नायनाय फिसा फिसा खालामदों आथा आथा ना बेयो माइब्रा लावलायलायनाय मोनो माथो ना माइब्राया मोजां बेयो 우리 전에 배당정 거대정네 따다이세 거대정네 다우데이세 누아블라 기사타이세 아유 दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो नोंथाङा जुदि आंनि दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा कन्टेन्टखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक हो आरो शेयारबो खालाम आरो नोंथाङा जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामनानै आगदाथिंनि बेल आइकनाव प्रेस खालामाखैब्ला बेल आइकनाव प्रेस खालाम जेब्लाखि नोंथाङा बेल आइकनाव प्रेस खालामगोन होमब्लाथाय जै आं भिडिअ आपल'ड खालामबाय होमबाथाय नोंनाव थाब नटिफिकेसना थांगोन आरो नोंथाङा थाब सिगांग्रो नायग्रोनो हागोन
दा आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै मागो दमासि नोंथांमोननिसिम बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो नोंथांनि न'खरनिसिमबो गोजोन्थों बयनिसिम बाय बाय